लोगोफोर थांनाय इलेक्सनाव बिपिएफ पार्टिया देरहानानै दा समायखिरा लानानै सरकार सालायनो थांनाय समावनो जोंनि हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लालायनाय जाथाय बिनिफ्राय सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया डाइरेक्ट बै जाथायखौ लोब्बा लाखिनानै दावराव देख्रेबसार आरो अमर सिंह ब्रह्म सारमोननि सायाव गाग्लोबनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय नोंथांमोनहा एसे नायनानै ला बिथां माबाया एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा दावराव देख्रेबसार आरो अमर सिंह ब्रह्मनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रो। बेनिफ्राय बिनि उनाव आङो बेनि सायाव माने बे जाथायनि सायाव आं फंनैसो नोंथांमोनजों सावरायहरगोन। बेवहाय आंहा खुनु मोनसे पार्टिजों लोब्बा गैया, खुनु मोनसे संगठनजों आं लोब्बा गैया, नाथाय आंहा लोब्बा दं अनलि बर'नि थैजोंल'। बेनिखायनो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। लोगोफोर एसे खोरोमदाव औवारि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रोदो। दावराव देख्रेब नोंथां, दिनै बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ साबधान खालामो। मानोना नोंथांमोननि बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव खैसारियै बाथ्रा बुंनायनि थासारियावनो बड'फानि मुर्ति बुख्लाबनो हानाय मानसिनि जोनोम जादों बर' हारियाव। आरो दिनै बिनि थाखायनो जोंबो नोंथांमोनखौ खावलायगोन, नोंथांमोना दिनै बर' हारियाव मा मोजां मावबोदों बेखौ बुं, मा मोजां मावनांगौ बेखौ बुं। नाथाय दिनै बर' हारिनि जारिमिनाव जालांनाय बर'नि गोरोबथाखौ लानानै गोबां एबसुनि आन्दोलनजों एनडिएफबिनि आन्दोलन बिएलसिनि आन्दोलनाव मुंख्लं जानानै फैनायनि उनाव बिटिआर गोरोबथायाबो मोनसे मानगोनां गोरोबथा, जाय संबिधाननि अधिकार फेहेरनांगौनि खोथा दं। जाय समाव आलादा रायजो मोनथ'यैखाय बेबादि संबिधाननि अधिकारजों जुजिलांनांगौनि मोनसे थासारि दङ। आरो बेखायनो दिनैनि दिनाव बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो बेखौ फाहामफिननाय, लुफ्रामफिननाय, बे जायगाखौ रैखाथि होना लाखिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिफाव लागोन आरो बर' हारिखौ रैखाथि होलांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिफाव लागोन। हाय लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारै बराय हरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं। लोगोफोर आं दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोनहा गोबां नुगासिनो दंना माबायाव ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे गावजों गाव जालायबाय थानाय, माने बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति बुख्लानाय जाथाय, बिनि सायाव एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया मा बाथ्रा बुंदों, दावराव देख्रेबसार आरो अमर सिंह ब्रह्मनि सायाव मा बाथ्रा बुंदों, बेनिफ्राय अमर सिंह ब्रह्म सारा मा फिन होदों, बिनि सायाव माने गोबां माने ससियेल मिडियायाव नुजालायगासिनो दं। दा बिनि सायावनो आंबो फंनैसो सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। नाथाय आं गिबियावनो बुंखायो, आं मोनसेबो पार्टिजों आंहा लोब्बा गैया, रायजो राजा नोंथांमोन। नाथाय आंहा माजोंबा लोब्बा दं होनोब्ला आंहा बर'नि थैजों लोब्बा दङ। बेनिखाय आं फंसेबाबो सावरायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोदों। बेनिफ्राय गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा हो। बेनिफ्राय बे सावरायनायखौ बिनि टपिकखौ स्टार्ट खालामनोसै। बिदिब्ला लोगोफोर थुदो। रायजो राजा नोंथांमोन, दा नुबाय नोंथांमोनहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बुख्ला बुख्लि खालामनाय जाथायखौ लोब्बा लाखिनानै एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारि बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि सार आरो अमर सिंह ब्रह्म सारमोनखौ माने डाइरेक्टलि बिसोरजों माबा सोमोन्दो थानाय, बे जाथायजों सोमोन्दो थानाय बायदि गाग्लोबनानै बाथ्राखौ बुंदों। नाथाय आंनि साननाय बे जाथाया बे जाथायखौ खालामदों सोरबा दुथां मानसि, गाज्रि आखुनि, जाय माने गियान गैया, अगियान मानसि, बैबायदि मानसिया बे जाथायखौ खालामदों। मानोना अगियान मानसि नङामोनब्ला बे जाथायखौ खालामामोन। मानोना बियो जोंनि हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जायखौ माने हारिनि बिफा जों बयबो मानियो, दिनैसिमबो सिबियो। बेबायदि सासे हारिनि बिफानि मुर्तिखौ गियान गोनां मानसिया रावबो बेबायदि खालामनो हानाय नङामोन। दा जियानो जाथों, बे जाथाया बिराद लाजिथाव, मुगैथाव। दा गुबुन हारिया जोंखौ आरोबाव मुगैबावसिगोन, आरोबाव गाहायाव दोनबावसिगोन।
आंनि साननाय बे जाथायखौ जाय खालामदों बेखौ तदन्त खालामनानै नागिरनांगौ, हमनांगौ, सास्ति होनांगौ। बेनिफ्राय आङो बेनि सायावबो आरो एसे सावरायबावगोन। थांनाय बार इलेक्सनाव माने BPF आरो UPPL मोननै पार्टिनि गेजेराव दा BPF आ देरहानानै सरकारखौ सालायसिगोन। दा जिखुनु जाय इलेक्सनाव सोरबाया देरहानानै सोरबाया जेननाया थाखायो। अब्लानो जे गावजों गाव माने गाज्रि गाला बाथ्राफोरखौ दिहुनलायबाय थानांगौ, एरखांलायबाय थानांगौ, मा उमुगा ओरै मावनो हायाखै जोंसो मावदोंमोन, ओरै उमुगा जेबो खालामनो हायाखै जोंसो ओरैबायदि खामानि मावदों, जोंनि सरकारावसो बेबायदि जादों होनलायलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। जाय सरकारा देरहादों बे सरकारा मोजां खामानि मावलांदो, हारिनि थाखाय खामानि माव, समाजनि थाखाय खामानि माव, जौगानायनि थाखाय खामानि मावलांदो। माने हारिनि खोथा सिन्था खालामनानैल' माने हारिखौ माबायदि गोजौथिं लांनो हागोन, हारिनि थाखाय माबायदि उन्नति खालामनो हागोन बेखौल' सिन्था खालामनानै खामानिखौ मावदो। थांनाय बाराव जाय सरकार सालायदोंमोन बिसोर मोजां मावाखिसै, बिसोरनि दिनाव जेबो जायाखिसै होनलायलायबाय थानानै नांलायलायबाय थानानै जेबो लाब जाया। दा आं बे बाथ्राखौ एसे बुंहरनोसै। आंथ' जेबो नङा, सासे सादारन मानसि आं, अब्लाबो जोंबो भट होनो मोनो हिसाबै, जोंबो हारिनि सासे सुबुं हिसाबै, रायजो राजा गामिनि जोङो जाम्बा जाम्बि रायजोब्लाबो, गामियाव थानाय जाम्बा जाम्बि मानसिब्लाबो, रोंगौथि जोंहा इसेबां गैयाब्लाबो अबेबा अबेबा खोथाखौ जोंबो मोनदाङो आरो जों बुंनो गोसो जायो। आरो गोसोनि साननायखौ जों पाब्लिकफ्रा बुङोब्ला बै जायफोर गोरोन्थि मावदों बिथांमोनहा एसे बुजिनानै लानांगौ। दा बिदिनो आङो नै दाख्लैनि इलेक्सनाव गबिन्द सार, फेरेंगा सार बिथांमोनहा मानो जेनखो बेखौ आं एसे बुंनो। नोंथांमोनहा गाज्रि दामोन। UPPL नि जेननायनि जाहोना नैबेबो, UPPL आव साथामसो लिडारा रायजो राजाफोरजों बिराद गाज्रि मोनजाबायमोन। बिथांमोनहा जाहैबाय फेरेंगा सार, गबिन्द सार आरो राकेश ब्रह्म सार। बिथांमोनहा गावसोर नेता, फेरेंगा साराबो गाव जे सासे लिडार, बर'नि नेता, खिन्थु गावखौ नेतानि जायगायाव, गावखौ लिडारनि जायगायाव दोननो रोङामोन। बिराद गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरजों बिराद गाज्रि मोनजादों। बिथांनि खुगायाबो जा फैयो बेखौनो बुंलाबायो। बेवहाय बिथाङा रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजादों, प्लास UPPL पार्टिखौनो बिथांमोननि थाखायनो गाज्रि मोनफानाय जादों। बेनिफ्राय राकेश ब्रह्म सार बिथाङाबो, गोबां मानसियानो बिथांखौ बुङो, आंबो दिनै माने नंगौखौ आंबो बुंहरबाय, माने बिथाङाबो जोंफोरनि बाथ्राफोरखौ खोनानानै माने एसे सोलायोब्ला मोजां जागोन। माने रायजो राजाया मा बाथ्रा बुङो, माबायदि गाज्रि मोनो बेखौसो आं बुंहरदों। माने राकेश ब्रह्म साराबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो। आरो बिथांनि बुंनाय नै इलेक्सन सिगाङाव मा बुंदोंमोन बिथाङा, बेखौ आङो एसे भिडिअखौ होगोन। बयजोंबो गाज्रि मोनजानाय, नाथाय राकेश ब्रह्म सारखौबो बयबो जेनगोन होननानैसो बुंदोंमोन, नाथाय बबेबा मोनसे ग्रहआ मोजां दंमोन, बे देरहाबाय। बेनिफ्राय आं सानो बिथाङा आरोबाव उनाव देरहाबावनो लुबैयोब्ला जाहाथे बेफोरबायदि पाब्लिकफोरजोंखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै गाज्रि मोनजानो नाङा। गावनि आखुखौनो गाव एसे सोलायलांनानै मोजाङाव फैयोब्ला, मोजां मोनजायोब्ला रायजो राजाजों हयथ' देरहालांबायबो थानो हागौ। दा आंनि बुंनायखौ UPPL पार्टियानो जा बा फेरेंगा सारमोनहानो जा, गबिन्द सारमोनहानो जा, आंनि भिडिअखौ नुयोब्ला गाज्रि मोननो हागौ। अब्ला आं जुदि गाज्रि बुंदोंब्ला, नंखाय बुंदोंब्ला, इलेक्सनाव मानो जेननो गोनां जाखो बेखौनो एसे बुजिनानै लादो। दा बेनिफ्राय दिनै एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ दावराव देख्रेब सार आरो अमर ब्रह्म सारखौ गाग्लोबनानै बाथ्रा बुंनायनि सायाव मा फिनहरदों अमर ब्रह्मआ, बेखौ एसे खोनासं। बेजों लोगोसे राकेश ब्रह्म सारा इलेक्सननि सिगाङाव मा बाथ्रा बुंदोंमोन बे भिडिअखौबो एसे नायदो। बेनिफ्राय आंनि भिडिअखौ आं बिथांमोननि बिबुंथिजोंनो फोजोबहैसिगोन। मा मोजां मावबोदों बेखौ बुं। दिनै जोङो बिथांमोनखौबो सिदा
खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांगोन मानोना नोंथांमोनाव जि आखाइ दं जोंनावबो दं जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति दंमोन बे मुर्तिखौ स्टेचुखौ सोरबा गुन्दा प्रकृतिनि मानसिफ्रा गाज्रि आखुनि मानसिफ्रा बुफायलांदों बेखौ जोङो मिथिबाय दा बे बुफायनायखौ जोंबो बिराद गोथौवै दुखु मोनदों गाबखांदों आरो जोङो हारिनि हिसाबै बेखौ लाजिनायबो मोनदों जोंनि हारिनि बिफाखौ बेबादि खालामनाया बिराद अयनाय जादों आरो बेबादि अयनायै बर'फोरनि मुर्तिखौ बुफायग्रा बे उदखारि मानसिफोरखौ इमिडियेट माने इनभेस्टिगेशन खालामनानै साजा होनाय आयेन मथे गोरानिफ्राय गोरासिन साजा होनायनि राहा लानांगौ होननानै आंबो डिमान्ड खालामो दा नाथाय बे जाथायखौ लानानै जोंनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार खोरोमदाव औवारिया आं श्री अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेबनि नार्जारिनि सायाव दिनै बिथाङा जे एलिगेसन लाबोबाय नाथाय बे एलिगेसन बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माने खुनु धरनै साबजानाय बा गनायथाव जायाखै माने दुखु मोनथाव लाजिथाव जादों बे बाथ्राया बे घटनानि सायाव जोंखौ रायखांनानै बुंनांगौनि रायनांगौनि जोंखौ सिगिनांगौनि जेबो ओंथि गैयामोन आसरित गोमोथाव रायजो राजाफ्रा बुजिदे बे जाथायाव दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा रायखांजानाय पइन्टआव फैनांगौमोन नामा रायजोफोर नोंथांमोनहा बिजिरनानै नाय बिटिआरआव सान्थि स्थापन खालामग्रा इउपिपिएल प्रमद बर' गभर्नमेन्टखौ आरोबाव 5 बोसोर लाखिफिननांगौ बे हिसाबै दुलाराय रायजो राजाखौ बिथांमोनहा 5 बोसोर लाखिफिननायनि थाखाय इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनांगौ होनदोंमोन नाथाय एबसुनि बे खावलायनायखौ रायजो राजाया डिनाय खालामनानै माने जोंनि बुंनाय मथेसो नांगालाव भट होजोबनानै नांगालखौ देरहाहोनायनि थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बे अमर सिंह ब्रह्मनि सायाव बिथांमोनहा बिराद खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनाय रागा धिक्कारखौ जोंनि सायाव जोंनायखौ नैबे मुर्ति सिफायनायखौ लानानै बिथाङा मोनसे खाबु लादों जों बेखौ सानदों आरो निश्चय रायजो राजा बिथांमोनहाबो बे बाथ्राखौ माने निश्चय बुजिखाजोब्बाय जे जोंनि दायआ थांनाय इलेक्सनाव नांगाल पार्टिखौ देरहाहोनायनिसो आसल दाय মানুহৰ অহাকালিৰ দিনটো লৈ পেলাই বিৰাট টেনশ্যন কাবাৰ 3 তাৰিখত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ অকলে আৰু এইবাৰ বুৰঞ্জী হ'ব এইবাৰ ৰাকেশে লিখিব এইবাৰ বুৰঞ্জী লিখিব কাহানিও নোহোৱা সকলোতকৈ বেছি ভোট আৰু 3 তাৰিখত হাগ্ৰামা চৰকাৰ নহয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ হ'ব হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ 5-6টা যি MCA জিকিব তেখেতসকলক আমাক দি দিব তেতিয়াহে আমি গম পাম হাগ্ৰামা সঁচাকৈ এই বিটিআৰ বাকী ৰাইজক ভাল পায় জীৱনা হাগ্ৰামা ডাঙৰীয়া 3 তাৰিখত শপত গ্ৰহণ আমাৰ ধন্যবাদ বিটিআৰ বাকী ৰাইজ